जोंना जोगोनारजों नाजों ओंख्रि संनो नागिरदों नोंथां। ओमफ्राय बेखौ हानानै लाग्रोनोसै। गोराथार ना गोरानखौ होनोसै ने? ओरै ओमफ्राय बेसेबां ओंखारखो? मोजांथार। नै जोगोनारा जा गोथाव जागोन बायदि मोनदों। ख्राब ख्राब होनाया गोथाव जाथारोना ओमफ्राय माबोरैमोन हाहरनाय गथा जाया आरो है फाग्लि बायदि माबाफोर बायदि साइनाफोर जाग्रा बायदि जानोसै दुलथा ओइयाव थां ओइयाव नै कारेन्ट फैबाय दा मा नागिरहैखो दावबाया मा नागिरहैखो ओंखाम उखैबायलै ओंखाम बेखौ माबा होहैथों एम्बु बेदरा दिनै आया सं थाव होसननोसै थावखौ मानि बे जोगोनारनि मोनजाबाय अराव संनो दिनै गेस गैया गेस जोबबाय थाव दुंबाय जोगोनार होसननोसै नै साथामल' दा जानाया होबाय जा गोथाव मोदोमखाबाय नाथुर आया साखिहरलाय मोनाबो जाया आंना बैयावसो साखिया एसे बुरजा हरब्रा बोरैबासो नै साखिग्रायानो बुरजा बेफोर गांखोखो नै माबायदि जाखो गोथावना बरिया गोथावरा संखांबाय बिराद गोदै जोगोनाराबो दा एम्बु बेदर एवनोसै साराय दुंबाय थाव होबाय एम्बु बेदरा गोथाव माबेसोमोनथाय
जायाखै नै बुरजा जाथारबायलै इयावबो ओंखाम जानोसै जोंहा नैबे माबाजों जोगोनारजों नाथुर ओमफ्राय नैबे एम्बु भाजा ओमफ्राय नैबे फाथोजों नाथुर बानलु फिसा जानोसै नै होगोरबाय सासे ओंखाम जानोसै बेथ' आंनि सना पिथरनो एम्बु जाया एम्बु जोगोनार सा गोथाव गिदिरनिखौ लाबोनांगोन फाथोखौ जाना जाया फाथोखौ जायो दा नोङो नै बिराद गोथाव माबाजों साना नाथुर संख्रिया फाथो नांगौ संख्रिखौ माबायदि लाबोथाय खायसेया फाथो होबाय एम्बु नांगौ एम्बु बेदर नांगौ हामा नै नाथुर नै आबा नै नाथुरा अबेखौसो जायो बानलु गोरलै गथ'आ जा दावदाव गाबदों ओंखाम जायानो फाथोखौ जाना जाया फाथोखौ जायो दा नोङो नै बिराद गोथाव माबाजों साना नाथुर संख्रिया फाथो नांगौ संख्रिखौ माबायदि लाबोथाय खायसेया फाथो होबाय एम्बु नांगौ एम्बु बेदर नांगौ हामा नै नाथुर नै आबा नै नाथुरा अबेखौसो जायो